नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव दिनै फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनै आङो बे भिडिअ'आव जानो गोनां आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आरो DSS आनजादनि थाखाय आङो बेसिक लेभेलनिफ्राय आङो जिके पार्ट बेखौ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायगोन आरो सोलोंनानै लानो हागोन। अब्ला फैदो जोङो जिके पार्ट 1 बेखौ जोङो नायनोसै। बियो आसाम हिस्ट्रिनि सायाव जागोन। अब्ला फै एक नाम्बार कुइसनाव फैबाय जोंहा एक नाम्बाराव दङ कुइसना द फार्स्ट नाउन रुलार अफ आसाम वाज माने आसामनि गिबिसिन मिथिजानाय सासनगिरिया जाबाय। बेयाव जोंना अपसना मोनब्रै दङ। बे अपसन मोनब्रैनि मादाव जोंहा आसामनि गिबिसिन मिथिजानाय सासनगिरिखौ सायख'नांगौ। अब्ला गोदो गोदाय जोंना गिबिसिन सासनगिरिया आसामना जाहैबाय बे अपसन नाम्बार ए महिरंग दानबआ बेनि कारेक्ट एन्सार। दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसैलाय। 2 नाम्बार कुइसनाव दङ द फाउन्डार अफ बर्मन डाइनास्टि वाज माने बर्मन फोलेरनि गायसनगिरिया जाबाय एबा मोन जयपाल, पुष्पा बर्मन, सम्ब्रसुर आरो भास्कर बर्मन। अब्ला बेनिफ्राय जोंना बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार बी पुष्पा बर्मन। बियो बेखौ बे फोलेरखौ 350 AD आवनो गायसनदोंमोन। बे समाव जोंना बर्मन डाइनास्टिनि राजाया सोरमोन? भास्कर बर्मना मोन। आरो बे भास्कर बर्मननि समावनो जोंहा गोसोआव लानांगोन सासे चीननि दावबायारि हिउएनसांआबो बे आसामाव एबा कामरुपआव फैदोंमोन आरोखि। बेबो प्राय मोनसे इम्पर्टेन्ट कुइसन। बियो हिउएनसांआ सोरनि समाव आसामाव फैदोंमोन होननानैबो सोंनो हागौ। अब्ला बेयो जागोन मा? भास्कर बर्मन। दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसै। 3 नम्बर कुइसनाव बुंदों हु वाज द फाउन्डार अफ पाला डाइनास्टि इन कामरुपा माने कामरुपआव पाला डाइनास्टिनि गायसनगिरिया सोरमोन? होमबा बे अपसननिफ्राय जोंना बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार ए ब्रह्मपाला। ब्रह्मपालायानो बे पाला डाइनास्टिनि गायसनगिरिमोन। नैबे साइडआव नोंथांमोना नायनो हागोन। बांसिनै मोनथिनो थाखाय बेयावबो नट होफानाय जाखादों। बेयाव एनबिआव होदों ब्रह्मपाला कामरुपआव 900 AD आवनो बियो बे रायजोखौ गायसनदोंमोन। ओमफ्राय बे पाला डाइनास्टिनि जोबथा राजाया सोरमोन होननानै बुंबा जयपाला। जयपालानो बे पाला डाइनास्टिनि जोबथा राजामोन। ओमफ्राय बे पाला डाइनास्टिया जोंना 1100 AD आव जोबस्रांलांदोंमोन आरो बे। दाना फैदो जोङो 4 नाम्बार कुइसन नायबावनोसै। 4 नाम्बार कुइसनाव दङ जोंना हु वाज द फाउन्डार अफ सुथिया किंडम एबा सुथिया राजफोलेरनि गायसनगिरिया सोरमोन? बेबो इम्पर्टेन्ट कुइसन। बेबो फैथावना। प्राय जोंना आसामनि कम्पिटिटिभ एग्जामफोरनि थाखाय बिसोर प्राय इम्पर्टेन्ट। मानो होनब्ला जोंहा दामानि आसामनि जिखुनु जाया कम्पिटिटिभ एग्जामाव जोंनो हिस्ट्रिनिफ्राय गोबां कुइसन जानाय नुनो मोनगासिनो दं। बेनिखायनो आसामनि हिस्ट्रिखौ बयबो मोजाङै मोनथिनाया जोबोद गाहाम आरो। दानो होनब्ला बे कुइसननि कारेक्ट एन्सारा जाबाय बिरपाल। बिरपालानो जाबाय सुथिया किंडमनि गायसनगिरि। बिरपाला सदियायाव 1187 AD आव बेखौ गायसनदोंमोन। ओमफ्राय जयपालनि गुबुन मोनसे मुं दंबावो। बेयो जाहैबाय मा? गयापाल। बेखौबो गोसोआव लानांगोन। दानिया फैदो जोङो 5 नम्बर कुइसनखौ नायनोसै। 5 नम्बर कुइसनाव दङ हु वाज द फाउन्डार अफ कच किंडम। बेयो कच राजफोलेरनि गायसनगिरिया सोरमोन? दाना कच राजफोलेरनि गायसनगिरिया जोंना बे मोनब्रै अपसननिफ्राय जागोन। बेनि कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार सी बिश्वा सिंहा। बे बिश्वा सिंहायानो जोंना मा? कच किंडमखौ बियो गायसनगोरदोंमोन। बेनि सोमोन्दै जोंना बेयाव नै 1515 AD आवनो बेयो कच किंडमखौ गायसनदोंमोन। ओमफ्राय बे बिश्वा सिंहानि सानै फिसाज्ला दंमोन। बिश्वा सिंहानि सानै फिसाज्लानि नामा मा? नरनारायण आरो शिलारायमोन आरोखि। ओमफ्राय बे बिश्वा सिंहाया बे कचनि फार्स्ट केपिटेलखौ बबाव गायसनदोंमोन होननानै बुङोबा कच बिहाराव गायसनदोंमोन। बेखौबो गोसोआव लानांगोन। दानिया फैदो जोङो 6 नम्बर कुइसनखौ नायनोसै। 6 नम्बर कुइसनाव दङ हु वाज द लास्ट किं अफ कछारी किंडम। कछारी राजफोलेरनि जोबथा राजाया सोरमोन?
होमबा कसारी राजफोलेरनि जोबथा राजाया जोंना बे मोनब्रै अपसननिफ्राय बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार ए गबिन्द चन्द्र। गबिन्द चन्द्रआनो कसारी राजफोलेरनि एबा कसारी रायजोनि जोबथा राजामोन जाहैबाय। दानिया फैदो जोङो 7 नाम्बार कुइसनखौ नायनोसैलाय। 7 नाम्बार कुइसनाव बुंदों हु वाज द फाउन्डार अफ आहम डायनास्टी माने आहम डायनास्टी एबा राजफोलेरनि गायसनगिरिया सोर बा आहम डायनास्टीनि गायसनगिरि बेखौबो जोङो गोसोआव लानांगोन। बेबो खुब इम्पर्टेन्ट एग्जामाव फैथावना। होमब्ला बिनि गाहाय एबा कारेक्ट एन्सारा जागोन सुकाफा। सुकाफायानो आहम डायनास्टीखौ एबा आहम राजफोलेरखौ गायसनदोंमोन। सुकाफाया माब्ला गायसनदोंमोन होननानै बुङोबा सुकाफाया बेखौ 1228 एडियाव गायसनदोंमोन। बे राजफोलेरनि फार्स्ट केपिटेलाव बबावमोन होनबा आहमनि फार्स्ट केपिटेलाव बबावमोन होननानै बुङोबा सराइदेव। बेबो प्राय फैथावना कुइसन। दाना फैदो जोङो 8 नाम्बार कुइसनखौ नायनोसैलाय। 8 नाम्बार कुइसनाव दङ जोंना हु हेड डिजाइन द पाइक सिस्टेम इन आहम किंडम माने आहम राजफोलेराव बान्दा खान्थिखौ सोर जागायदोंमोन। जों गोदो गोदाय फरायनायाव मोनबोखादोंमोन बान्दा खान्थि। बान्दा खान्थिनि सोमोन्दै फ्राय जों मिथिखागौ। मालायनि आन्दाराव मावनानै थानाय बेखौ जों मा होननानै बुङो बान्दा खान्थि। बेखौ आहम राजफोलेराव सोर जागायदोंमोन एबा सोर बेखौ लाबोग्रोदोंमोन होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार ए ममाय तामुली बरबरुआ। बे ममाय तामुली बरबरुआयानो बेखौ लाबोदोंमोन। होमबा ममाय तामुली बरबरुआया बेखौ 1608 मायथाइनिफ्राय बे खान्थिखौ लाबोदोंमोन एबा बाहायदोंमोन। आहमफोरानो गिबि बाहायदोंमोन जाहैबाय बे फाइखि एबा बान्दा खान्थि सिस्टेमखौ। बेखौबो गोसोआव लादो। दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन। 9 नाम्बार कुइसनाव दङ जोंना साथि सादानी वाज ए क्वीन अफ हुइच डायनास्टी माने साथि सादानीया बबे राजफोलेरनि रानिमोन। बेयाव दङ आहम, कच, चुटिया आरो डिमासा। बे मोनब्रैनि मादाव होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना चुटिया। बे चुटिया राजफोलेरनि बेयो सासे रानिमोन। दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन। नेक्स्ट कुइसनाव दङ 10 नाम्बार कुइसनाव द कइन इउज्ड डिउरिं आहम रिजन वाज नाउन एज माने आहम रिजननि बाहायनाय खावरिखौ मा होनना मिथिनाय जायो। आहमनि समाव बाहायनाय खावरिखौ जोङो बेयाव अपसन ए आव दं थाखा, बि आव दं नारायानी, सि आव दं मुद्रा, डि आव दं साखा। अब्ला बेनिफ्राय जोङो कारेक्ट एन्सारखौ मोनो थाखा। आहमनि समाव रांखावरिखौ मा होननानै बुङोमोन थाखा होननानै बुंनाय जायोमोन। बेबो खुब इम्पर्टेन्ट कुइसन। दानिया फैदो नेक्स्ट कुइसन। 11 नाम्बार कुइसन। 11 नाम्बाराव बुंदों हुइच डायनास्टी कइन्स वेयर नाउन एज नारायानी माने बबे राजफोलेरनि खावरि बाहायनायखौ नारायानी मुङै मिथियोमोन। होमबा बेयाव दङ अपसनाव कच, चुटिया, आहम आरो कसारी। अब्ला बिनिफ्राय बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय कच। अपसन नाम्बार ए कच। बे कचफोरनि खावरि बाहायनायखौनो मा होननानै मोनथियोमोन नारायानी मुङै मिथिनाय जायोमोन। दाना 12 नाम्बार कुइसनाव फैबाय हु वाज द फार्स्ट आहम किं टू इंट्रोड्यूस कइन माने खावरिखौ बाहायजेननाय एबा सिनायथि होजेननाय गिबि आहम राजाया सोरमोन। होमबा आहमफोरनि समाव खावरिखौ सिनायथि होजेननाय गिबि राजानि मुंखौ सोंदों। बेयाव दङ ए बि सि डि। बिनिफ्राय बिनि कारेक्ट एन्सारा जाहैगोन अपसन नाम्बार बि सुक्लेंमुं। सुक्लेंमुङानो बेखौ सिनायथि होग्रोदोंमोन जाहैबाय। होमबा कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार बि सुक्लेंमुं। गोसोआव लाबानो जाबाय। दानिया फैदो नेक्स्ट कुइसन। बेयाव बुंदों कुइसन नाम्बार 13 आव दङ द शेप अफ कइन अफ आहम रिजेन वाज माने आहम रिजेननि समनि खावरिनि महरा मा बायदि जादोंमोन एबा मा बायदिमोन आरोखि। खावरिनि महरा माने थाखानि महरा मा बायदिमोन सार्कुलार महर ना स्क्वायर महर ना अक्टगोनाल महर ना हेक्सागोनाल महरनि मोन आरोखि। बेबो प्राय इम्पर्टेन्ट कुइसन। प्राय माखासे आनजादफ्राव फैखांबायबो बे कुइसना। बेनिखायनो बेबो रिपिट जाफिननो हागौ। बेनिखायनो बेखौ नायनाया जोबोद गाहाम। होमबा बेनि गाहाय कारेक्ट एन्सार जागोन अपसन नाम्बार सी अक्टोनाल। बे अक्टागोनाल बेनि गाहाय कारेक्ट एन्सार। अक्टागोनाल माने नोंथांमोना नुदों बेयाव 9 आखान्थि गोनां
आरोखि मोनदाइन बे मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' मोनस्नि मोनदाइन बेबायदि आगानथि गोनां महरनि खावरि बेखौ जोङो अक्टागनाल होननानै बुङो। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। दाना नेक्स्ट कुइसन 14 नाम्बार। 14 नाम्बाराव जोंना कुइसना सोंदों हु वाज द फार्स्ट किं टु स्टार्ट द सिस्टेम्स अफ लैंड सार्भेइं इन आसाम। माने आसामाव लैंड सार्भे जागायजेननाय राजाया सोर? माने लैंड सार्भे सिस्टेमखौ आसामाव सोर राजाया जागायजेनदोंमोन होननानै सोंदों। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा बे मोनब्रैनि मादाव जागोन जोंना ऑप्शन नम्बर ए गदर सिंहाया। बे गदर सिंहायानो बे खान्थिखौ जागायजेनदोंमोन। दाना नेक्स्ट कुइसनाव फैदो। बेयाव हिउएनसां visited Assam in the year। माने हिउएनसांआ आसामाव बबे बोसोराव फैदोंमोन आरोखि। बेसेबां एडियाव बे चाइनिसनि दावबायारि हिउएनसांआ फैदोंमोन बेखौ सोंदों। अब्ला बे मोनब्रैनि मादाव बेनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नम्बर डी 1640 एडियाव बियो फैदोंमोन। आरो एनबिआव होनाय दङ भास्कर बर्मना बै समाव मामोन? राजामोन जाहैबाय। बियो बर्मन डायनास्टिनि राजामोन। बे बर्मन फोलेरनि समावनो बे हिउएनसांआ फैदोंमोन आरोखि। बियो हिउएनसांआ सोरमोन? सासे चाइनिस ट्रेभेलारमोन। बियो कामरुपाव एबा आसामाव दावबायफैदोंमोन। सोरनि समाव? भास्कर बर्मननि समाव। बेखौबो फ्राय गोसोआव लानांगोन। आरो बबे फोलेरमोन? बियो बर्मन फोलेरमोन जाहैबाय। दाना नेक्स्ट 16 नम्बर कुइसन। 16 नम्बर कुइसनाव फैदों नै which one was the first kingdom from Assam that annexed to British rule under the doctrine of lapse policy। माने ब्रिटिशफोरनि doctrine of lapse policy नि सिङाव थांनाय आसामनि गिबिसिन राजफोलेरा मामोन जाहैबाय। बे doctrine of lapse खान्थिखौथ' बयबो मोनथिखागौ। जों बेनि सिङाव थांनाय आसामनि गिबिसिन राजफोलेरा मामोन होननानै सोंदों। होमबा बे मोनब्रै अपसननि मादावहाय बेनि कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नम्बर ए कछारी किंडम। बे कछारी किंडम आनो फार्स्ट ब्रिटिशफोरनि सिङाव डक्ट्रिन अफ लेप्स पलिसिनि गेजेरजों बिसिनि आन्दाराव थांनांदोंमोन। बे गोसोआव लाबानो जाबाय कछारी किंडमखौ। दाना फैदो नेक्स्ट 17 नम्बर कुइसन। 17 नम्बराव कुइसना दङ द एन्सियन्ट सिटी बेंमारा इज प्रेजेन्टलि नाउन एज। माने गोदोनि बेंमारा नोगोरखौ आथिखालाव मा मुङै मिथिनाय जायो? होमबा बेखौ जोंहा बेनि कारेक्ट एन्सारखौ मोनगोन बे मोनब्रैनि मादाव तिनिसुकिया। बे तिनिसुकियाखौनो आथिखालाव मा बेंमारा नोगोर होननानै मोनथिनाय जायो। गोसोआव लाबानो जाबाय। ऑप्शन नम्बर बी आ बेनि कारेक्ट एन्सार। दानिया फैदो नेक्स्ट कुइसन नायनोसैलाय। 17 नम्बर कुइसनाव दङ In ancient time, Assam is also known by the name of। गोदो गोदाय एबा गोदोनि समाव आसामखौ मा मुङै मिथियोमोन? प्राय बेथ' जोबोद गोरलै कुइसन। बेखौ बयबो मिथिखागौ। नोंथांमोना बेनि एन्सारखौ बयबो मिथिगोन। आं थेवबो होबावनोसै। बेनि कारेक्ट एन्सारानो जाबाय ऑप्शन नम्बर सी प्रागज्योतिषपुर। प्रागज्योतिषपुर मुङै जोङो मोनथियोमोन। दानिया फैदो नेक्स्ट कुइसन 18 नम्बर कुइसन। 18 नम्बर कुइसनाव बुंदों इन व्हिच इयार द कैपिटल अफ आसाम शिफ्ट फ्रम शिलं टू दिसपुर। माने बबे बोसोराव आसामनि राजथावनिखौ शिलंनिफ्राय दिसपुराव लांदोंमोन होननानै बुंदों। शिलंनिफ्राय मा सिगाङाव शिलंमोन, शिलंनिफ्राय जोंना दिसपुराव ट्रेन्सफार जादों, शिफ्ट जादों। बा बबे मायथाइयाव जादोंमोन बेखौ बेयाव सोंदों। अब्ला बिनि कारेक्ट एन्सार जाबाय ऑप्शन नम्बर डी 1973। बेबो फ्राय फैबाय थायो कुइसना। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। 1973 मायथाइयाव शिलंनिफ्राय दिसपुराव शिफ्ट खालामनाय जादोंमोन। दानिया फैदो 19 नम्बर कुइसन। दाना 19 नम्बर कुइसनाव बुंदों द ट्रेडी अफ यान्डाबु वाज सिं एबा साइन इन द इयार। माने यान्डाबु गोरोबथाया बबे बोसोराव जादोंमोन आरोखि। यान्डाबु गोरोबथाया जोंना बे ABCD बे मोनब्रैनि मादाव बबे मायथाइयाव जादोंमोन बेखौ सोंदों। होमबा बेनि गाहाय एबा कारेक्ट एन्सारा जागोन ऑप्शन नम्बर बी 1826 मायथाइयाव जादोंमोन आरोखि बेयो। ऑप्शन नम्बर बी 1826 मायथाइयाव। आरो यान्डाबु गोरोबथानि सोमोन्दै जोङो मोनो बेयो मा ईस्ट इन्डिया कम्पानि आरो बर्मा किंनि गेजेराव बेयो जादोंमोन आरोखि बेयो।
बर्मन फोलेरनि समाव बियो जादोंमोनखि दाना फैदो जोबथा कुइसन नायनोसै जोबथा कुइसनाव दङ द वार अफ सरायघाट वाज फक माने सरायघाटनि दावहाया जादोंमोन बा थारमाने सरायघाटनि दावहाया माब्ला जादोंमोन बा बे कुइसनाबो जोबोद इम्पर्टेन्ट प्राय आसामनि कम्पिटिटिभ एग्जामफ्राव बेखौ फैबाय थानाय नुनो मोनदों अब्ला बेनि गाहाय एन्सारानो जाहैबाय अप्शन नाम्बार डि 1671 अप्शन डि 1671 बेनि कारेक्ट एन्सार सरायघाट दावहानि सोमोन्दै जोङो साइडआव फरायनानै मोनो आहम आरो मुगलनि गेजेराव बे सरायघाट दावहाया जादोंमोन जाहैबाय बे दावहाया ब्रह्मपुत्र रिभारावनो जादोंमोन ब्रह्मपुत्र रिभार सरायघाटआव जादोंमोन अबा बे दावहायाव सोर देरहादोंमोन बा आहम आरो मुगलनि गेजेराव जानायाव बे दावहायाव आहमफोरा देरहासार जानो हादोंमोन बेयो होमबा जोङो 20टा एमसिकिउ आसाम हिस्ट्रिनि सायाव लाखांबाय नेक्स्टआवबो बिदिनो लाबावगोन लालांबाय थासिगोन बिदिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय सापर्ट होबाय थाबानो जाबाय आरो सोलोंबानो जाबाय आंबो सोलोंगासिनो दं नोंथांमोनाबो सोलोंबाय थाबानो जाबाय जोंनि टारगेटआ जाबाय गभर्नमेन्ट जब मावनाय गभर्नमेन्ट जब मोननाय अब्ला बेखिनियावनो थेंक्स फर वाचिं पार्ट 2आ थाबैनो फैगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै हाबदोंब्ला लाइक खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो अननानै अब्ला दिनैनि भिडिअआबो बेखिनियावनो जोब्बाय गोजोन्थों